UBPO खौबो लाफादों जोङो आबपखौबो लाफादों जोङो फैनाय 26 आरो 27 फेब्रुवारि जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जि जानो गोनां सेकेन्ड एनुवेल कनफारेन्सखौ बेवहाय दिनै 16 तारिख फेब्रुवारिनि जोङो लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ जाफुंसार होबाय आरो दा जोंनि पेन्डेलनि खामानिया सुरु जासिगोन दिनैनिफ्राय आरो गासैबो डाइनिं हल बेनिफ्राय मेन पेन्डेल मेन स्टेज जों गासैबो जों दा खामानिफोरखौ आवगायगासिनो दं आरो जोङो बे खामानिफोरखौ मावनाय बायदिब्ला जों 100% साक्सेस जाखागोन जोङो बे कनफारेन्सखौ खुंनायाव गलाघाट जिल्ला हिसाबै आरो बे समाव जोङो बै कनफारेन्सखौ खुंनायाव जेसेबां जोंनि बर' हारिनि जेसेबां दैदेनगिरि दं जेसेबां दल संगठन दं बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जों बेवहाय आलासि महरै लिंहरखागोन आरो जोंनि बे गेवलां मेल' मानिजाथाव मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो फैगोन होननानै जोंनो कनसेन्ट होखाबाय थ' बेनिखायनो जों खोब मोजां आरो जोबोद कालारफुल बायदियै जों बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि कनफारेन्सखौ जोङो खुंनो हागोन होननानै साननानै लाखाबाय जोंनि एस्टिमेट मथे 1000 थान्दै 23टा जिल्ला आरो लोगोसे सेन्ट्रेलनि बिबानगिरि बिथांमोना थागोन आरो लोगोसे जोंना जिथुनिखि गेवलां मेलनि गेदारिंखौ प्राय जों 15 to 20,000 जिथु हाग्रामा महिलारि सार फैगोन लोगोसे केबिनेट मिनिस्टार आसामनिबो फैगोन जों आलासि महरै लिंखादों थ' 15 to 20,000 पिपल्स गेदारिं खालामनायनि कारणे जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ दा नुनो मोनोब्ला गलाघाट जिल्लायाव स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन संगठन बुंब्ला UBPFआनो जानानै दं जोंनि गोबां माने गोदानै ओंखारबोनाय निउ जेनेरेसननि जिथुनाखि इयुथफोरा UBPFनिसिम गोबां माने मा होननांगोन आकर्षण जानायनि जों नुगासिनो दङ आरो जोंहा खामानि मावनोबो बिराद मेन पावार मोनदों जोङो RC हिसाबै मेन पावार मोननायनि खोथायानो जाहैबाय UBPFखौ बयबो आजावनानै लादों UBPFनि संगठननि जोंनि खामानि मावनायनि स्टाइलखौ मोजां मोनदों बेनिखायनो जोङो दिनै RC हिसाबैबो बेवहाय गलाघाट जिल्ला हिसाबै खुंनाया जोंहा जेबो माने कनफिउज जायाखै जोङो जिखुनु खामानियाव जों आवगायलांगासिनो दङ दा जोङो सावरायनायाथ' बिदि बिथांमोनजों सावरायाखै एक्सट्रायै खिन्थु जोङो दा दिनै माने जिथुनिखि जोंनि प्रग्राम सेटिङाव जों बयखौबो लाखाजोबदों माहारियारि आफाद साहित्य सभा जा एबसुनि जा आरो लोगोसे जोंहा UBPOखौबो लाफादों जोङो आबपखौबो लाफादों जोङो जिहेथु जोंबो माहारियारि आफादनिनो बे मिटिं जेथिया बेवहाय जोङो सोरखौबा गारनानै जों बे मिटिंखौ खालामनो नागिराखै बयखौबो लाफानानै जों बेखौ खालामनो नागिरदों बे थाखाय जों बयनि मुंफोरखौबो जोङो माने अर्गेनाइजेसन हिसाबै जोंनि लिफलेटआव जोङो थुसिनदों